Hello, saya II Teer Kokborok nang suwotini 30 tarik 11 March 2023 ni nang housing ning jina thang tongo phunungoi tongo hingke baya samnarok channel no sajakang kai subscribe kai di tai bell icon no click kai notification manma jagai tongnai tai video no puila ni simi paithak jora naina bagoi norok tapukri hingke baya song tabo sung thangnai miaporo sung success de manmaya hingke baya samnarok sai mangkhana miaporo sung success effort tai esara sung success mangka hinai তারপরে তামানে এখানে রওনা আংরি পানি দङ ओमफ्राय जों भिडिअनि गेजेरजों क्लिक खालामनानै बाया साउन्डआव जों मियाफोरा साक्सेस मांगायनै ओमफ्राय बाया साउन्डआव साजाखौ चेनेल साबस्क्राइब बिदिनो रक चेनेल साबस्क्राइब करि ओमफ्राय बाया जों मियाफोरानि किसा नायनायलाय बाया साउन्डआव अर नंगै मांखाना नायदि 09 मियाफोरा नांगौ माने सेकेन्ड राउन्ड 09 सक्सेस संखा ओमफ्राय सेकेन्ड राउन्ड जों सक्सेस मांगा ओमफ्राय 09 ओमफ्राय बाया सं अमा के साफ्रोम जों सक्सेस नानाय ओमफ्राय दरक सेलर सापर्ट खाति मियाफोरा बेटलाय सापर्ट खायमा बागै एफार ताय एसआर जों सक्सेस मांगा ओमफ्राय बाया सं नायनायलाय ताबो जों तायबायसा हासिनि हाउस एन्डिं ओमफ्राय बाया सं जों शिलं टीर जों थांलायनाय ओमफ्राय शिलं टीर जों थाङै जों नायलायनाय रिजाल्टनो ओमफ्राय जों प्रिभिउ रिजाल्टआव थाङै जों नायलायनाय ओमफ्राय बाया सांनारावबो माइके चेनेल साजाय दंखा आंखौ चेनेल साबस्क्राइब खायदि ताय बेल आइकन क्लिक खाय नटिफिकेशन मारमा जारखाय दंनि ओमफ्राय जों प्रिभिउ गो थांलायनाय बाया जों ओमफ्राय नायदि जों अर साइबांखा मियानि साला जों सक्सेस मांखायनाय ओमफ्राय जों 73 ताय 09 नायदि नावना मियाफोर साइड जों डाबल मियाफोर सक्सेस हिमानो नाव फुनुजा 2 + 7 खायगा 9 हाउस 9 एंडिंग और 5 ओमफ्राय नय गायसे और जदि नायदि नाव जदि 4 + 9 खायगा 13 ओमफ्राय नाव नां साजा 10 ओमफ्राय 3 हाउस 3 एंडिं ओमफ्राय नरक नंगै माखाना ओमफ्राय 13 ओमफ्राय नायदि 3 ओमफ्राय और फायका ओमफ्राय 9 ओमफ्राय और ओमफ्राय बाया सं नायदि और जों सक्सेस मांखा ओमफ्राय सेकेन्ड जों साइमान डाबल सक्सेस नै ओमफ्राय तिनि बागै जों नायलायनाय जों तिनि पमायके सक्सेस मानो ओमफ्राय बाया सं नरक भिडिअ सय आकारै नाय दंदि प्लान सिमि पाठक जरा ओमफ्राय जों ताबुक अपना नायलायनाय ओमफ्राय जों तिनि सालाव सक्सेस दे मानो माया जों आव नायलायनाय ओमफ्राय मियाफोरा बागे फायनादि ओमफ्राय मियाफोरानिबो बाइके सक्सेस मान नरक नां फुनाय आवा ओमफ्राय नायदि और एग्जांपल 8 + 9 खालायगा शॉर्ट र 17 ओमफ्राय 7 ओमफ्राय 7 हाउस 7 एंडिं ओमफ्राय अब नायदि बायदि ओमफ्राय 1 + 8 ओमफ्राय 9 ओमफ्राय 9 हाउस 9 एंडिं ओमफ्राय और जों सक्सेस माखा और जों सक्सेस माखा ओमफ्राय अमायके जों सक्सेस माखा और 2 बार ओमफ्राय थाइने हाय जों नायलायनाय ताबो आवन तलाव 6 अबाय अबानो ओमफ्राय जों नायदि 2 + 4 ओमफ्राय 6 2 + 4 ओमफ्राय 6 ओमफ्राय 4 + 0 ओमफ्राय जों 0 माने 1 ओमफ्राय 5 ओमफ्राय नरक नगै मांखानारा ओमफ्राय जों नरक बाहायके मांखानायदि 5 ओमफ्राय जों आरो 5 हाउस 5 एंडिं ओमफ्राय 5 हाउस 5 एंडिं ओमफ्राय और 6 हाउस 6 एंडिं ओमफ्राय जों 6 एंडिं नि जागा तामारि खाबरा 1 हाउस रेडिका ओमफ्राय और कायहासिनि माने लस संखा मानो मिस संखा हाउस ओमफ्राय ताय कायसा जों तलानि नायनायखा ओमफ्राय तलानि जों ताय नायनायदि 7 + 1 ओमफ्राय 8 ओमफ्राय आरो 9 + 9 + 0 ओमफ्राय 1 इक्वल टू 0 ओमफ्राय आरो 0 हाउस 0 एंडिं ओमफ्राय और नायदि 40 सक्सेस इंगै थांगा ओमफ्राय अमायके जों एफारियाखा एसारा 0 हाउस 0 एंडिं ओमफ्राय 8 हाउस 8 एंडिं अमायके जों सक्सेस नाव ओमफ्राय और बदरा और सक्सेस रेडिका ओमफ्राय जों जति नायदि एग्जांपल हमदि नरक सरि और मिस खायगाले ओमफ्राय और प्ले खायदि और नि गुटिनो और प्ले खायदि ओमफ्राय अमायके नरक सक्सेस ना ओमफ्राय जाय हक दिनै जों हाउस एंडिं गारिसिनाय के बाया सं नरक नाय दंदि दिनै हाउस ताय एंडिं ओंखादे जों अपनो
73 তাই फाय ना 73 ताई जों 09 ना जों कारि जों हाउस ता ending कारनाय 73 plus 3 इनके equal to 0 इनके नाय माखा ना रा 0 जों माखा जों रो कायसा कारि माखा 0 हाउस 0 ending है बायसां मोइतनारे 0 हाउस 0 ending इनके और ताई वाइस 0 plus 9 माने 0 plus 9 माने 0 इनके जों 1 रमनाय 1 रम कांके 10 10 हिंके जों और ता already 0 माने थांगा इनके और बो 0 इनके और 0 के जों ता माखनाय जों 0 ना बात खायै 0 नि value ओंखादा 5 इनके 5 हाउस 5 ending इनके बायसां ताबक नरो खाकासिदि 0 हाउस 0 ending 5 हाउस 5 ending तिनि नरो हाउस ending of play खाय माननाय इनके बायसां नरो खाकाओ नरो आनिकं बुजिका इनके और कामा कैसे ननाय तिनि हाउस ओंखादा 0 ताई 5 इनके ending ओंखादा बायसां ending ओंखादा 0 ताई 5 इनके नरक साय माखना नारे 0 हाउस 0 ending 5 हाउस 5 ending इनके aside ta house ending नरक ना दिखा नरक aside ta house ending ना जाजाखे play खाय मानो इनके ताई कैसा जों थांलायनाय जवायो गजुवानि गुटि थानाय सप्ताह डाइरेक्ट कगरिउ आबागै तागो तिनि जों जवानि गुटिना नायलायनाय गबायासां नरक नाय तंदे ताव जवानि गुटि ओंखारा जों जवानि गुटिनो फलो खायना नांगो इनके जों जवानि गुटि नरक नायनायदि ओमबागै भिडिअ न skip खायखे कोनो बुजियांनाय भिडिअ न पुइलान सिमि पाइथाल जरा नायना नांनाय इनके सिनाराव भिडिअ न बुजि माननाय इनके पुइलान सिमि पाइथाल जरा नरक जदि भिडिअ नाया इनके नाराव कोनो साइमे यांनाय हामागै भिडिअ न पुइलान सिमि पाइथाल जरा नायना बागै नांना कबगो इनके नायदि जों ताबर नायलायसिनाय जुवानि खेला ओंखादा मिया 4 फायो 26 आय 35 इनके आबानि सिगाङाव फायो डाबल 9 इनके डाबल 9 कफुगा 49 रे रिजाल्ट माने शिलंग आबानो सबायै इनके 23 5 27 रे रिजाल्ट इनके और 9 ST और डिफरेंट तामतों इनके अमाय के रिखांकाय मिया फुरंका 3 हाउस माने 3 ending इनके 2 हाउस नि जागा 2 उनके ओवर प्लस के 8 इनके और कोनो फालिया और फाया इनके अमाय के कखुंका जों तामखनाय तिनि नरक थांना सुखांका अब जों तो जखन 5 हाउस 5 ending टारगेट मांखांकाय जों और 35 कैसा प्ले खायनाय इनके 53 कैसा प्ले खायनाय इनके नरक न खाखाव नरक बुजि मांखनाय इनके नरक नायनायदि जे 5335 आवना नरक प्ले खायदि 3553 इनके ताई कैसे अब अटो जों प्ले खायनाय तावनि का 6226 इनके अबो जों प्ले खायनाय इनके तिनि जवायो जे फाइमाने गुटि जुवायो जे फाइमाने गुटि ओ गुटिनो जों तिनि प्ले खायना नांनाय तामाने के डाइरेक्ट नंबर कगै तिनि डाइरेक्ट नंबर जदि 32 फैगा 32 नो प्ले खायदि इनके 71 फैगा 71 प्ले खायदि डाइरेक्ट किन्तु जवानि खेला फायासां नरक प्ले ताखायदि तिनि साला इनके आबागै नांना तिनि गसारु इनके बायसां इनके ताबक जों थांलायनाय चिनि गुटि दिगि इनके नरक खाकाओ नरानि कंगना पुचे मांगनानै इनके तिनि नरक पहिला नर्माल गुटि नैना माका इनके मिया फुरत जों सक्स मांखा इनके तिनि नर्माल गुटि दिलायनाय इनके गुटि किसा बाङै फानो मानो हाइपाना नरक थुंदि सक्सेस माननाय इनके तिनि गुटि 74 तारपरे 74 68 तारपरे 62 तारपरे आं जेताइसिं पुरा सामाने 26 तारपरे
23 awaja to target si ga house ending to norong no kari dikha narok sa ke play khadi ga norong no phunoi bo tongo sorry 43 ya 42 siangnai 42 তারপরে 14 14 তারপরে 83 তারপরে 41 তারপরে 47 তারপরে 64 কিন্তু 09 রিপিট ফাইনাল চান্স দं বায়াসাं 09 ইনকে 90 09 90 ইনকে বায়াসাं और 9 नेक्स्ट नॉर्मल गुटी असं नंगनाय 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13টা गुटी बायसां 13টা गुटी नारं बागै तिनि 13টা गुटी नारि समय गुटी बांनाय समय गुटी कमंनाय इनके आबो कोनो साइल लाभ करै इनके नार और 13टा गुटी नार नोट खाइनानै 13टा गुटी नार साइमां खाना 13टा गुटी इनके ताबक जों थांलायनाय जे हिट गुटी मानो इनके हिट गुटी सिनि गुटीनि 74 তারপরে 24 इनके 77 49 awa jot target man mansi to baisang इनके awa target man mansi na noribu इनके जों जे सिनि house ending house main important इनके नार house ending बताया हदे इनके awa hit गुटी नार संखा तिनि 10 टे आखाय ना play खदी hit गुटी या इनके इतै जों पुरान जे नार गुटी आबा नार निचा 10 आखाय पास खाय नार play खदी इनके 10 आखाय पास खाय play खदी इनके तै जों स्पेशल गुटी तो तिनि करै कोनो फाना इनके तै कैसा कक ना साइड ने नरक तै पुरान नोट खायना खना इनके खाखाव इनके जों तिनि नरक न हिट थांना इनके बम हिट थांनाय हाउस एंडिंग निके इनके हाउस निके हाउस ता एंडिंग ना इनके ओ दुइटा न किसा नर माइके थांदे 10 टाका इनके तै कैसा दंगो 0 5 हाउस 5 एंडिंग नखा नर 5 टे आखाय थांगा इनके नारि एग्जांपल लमदे जाते आसल पाना फाइतों तामने के आनि तिनि टारगेट अमनो दंगो एफआर याके एसआर सिउट 0 खबजांनाय एफआर याके एसआर 0 चेक खेपानो खबजांनाय नर आउन बागै नरंनो साव जे और किसा हिदिदि तै और नॉर्मल थंदि इनके नाव जते और 15 खाय थंदि और 10 खाय थंदि अमाय खेपानो प्ले खाय मानो इनके बायसां भिडियो तिनि किसा लगै थांका मालायानो खनानै भिडियो तै salsa tongo sini soni param ge bare song nor jodi chaja khang comment kai sari nor jodi success mang khang ka na comment kai sari ge nor ham lo matai chowa ma dong ka jeng sabron success manai belai belai hambai video se yakrai nai tong nai rong no